नों बिलिफांजों फैफादो दे दे लासै लासै थां सेंग्रा हा नोंनि मुङालाय माथो जाखो आंनि मुङा बिलिफां बे नामखौ दासो बुंलांदोंमोन आंसो बावगारदों हा बेसेबांथो फरायखो बिए पास जानानै दा न'आवनो दङ हा न'आवलाय सोर सोरथो दं आफाया गैला दा आइजों आंजोंल' दङ ए थौदो बिदिब्ला बाबु ओंखाम नांबावगौमोन नामा आयै मोनाबिलिनि न'आव आलासि फैदों जेन्थ'खा मुंनि सासे सिख्लाबो फैफादों बबेनि आलासिनो मोनाबिलिनि बिब्थिनो जोंनावबो साहाफोर लोंनो लेंबोबानो जाबाय जों लागोआव थानानै माबायदि मोनखो नोङो हा माबायदि मोननांगौ जों जेरै मोजां मोनो बिदिनो मोनगोन ना मा बुङो थै मा बुंलाबाय थायो बियो फैदो खालमासिनि गरम बन्द'आव जों लागोआव फैबाव दे जोंबो नोंसिनियाव बेरायनो थांगोन एबाराव हले थांफानो हानाय नङा बारियावबो मैगं गायदों दैबो सारबाय थानांगौ दैबो सारबाय थानांगौ आरो दै साराबानोथ' रानलांजोबगोन गासैबो होमबालाय आंबो गाबोन दै सारफाहैगोन दे नोंबो सारफाहैनो सोरांबानो फैनांगोन नाथाय औ सोरांबानो फैगोन आं थुदो थाबायदो ओइ जारौ नै नोमाया न'आव दंना गैया दङ फै जिराय फै बहाथो थाङामोन नोंलाय थाङाखै थांनोसो नागिरदों नोंखौ सोङाखैना आं फार्स्ट सेन्देलखौलाय मानो आखायाव लादलाबायखो आखायावसो लादों गोदोनावथ' सोनानै लायाखैना मा जिरायनोबो थिनला नुवाखै नों सियारखौ ओइ मोनाबिलि बिमा ओरै फैथ'नायसाय ए आं न' सिङाव खामानिसो मावबाय थादोंमोन माबा गोनां खामानिफोर दंमोन हाथायावसो थांनो ओंखारदोंमोन आं नै सेन्देला ज' जालायबाय प्लास्टिकफोर दंबा हरदो आखायाव सेन्देल लानानै बेरायनोबो लाजिलायलाङो दे जिरायथ' आं लायनि सोरखौथो लाजिलाबायोसै नोंजों रायलायाखैना आङो न' बेहायनो सोनानै लादो दे हामथारबाय थांनोसैबो आङो
मोनाबिलि आंखौ नागिरबाय सानदां। नों फैनायखौ रावबो मिथियाखै नामा? माब्रैथो मिथिनो रावनोबो खिन्थिया लाबानो सिरि सिरि फैखोमानायखौलाय। मानोथो रावनोबो खिथालाबानो फैया? मोनाबिलि नों जिरायथ' आं साहा फुदुंना लायनि। लोङा आंहा न'आव लोंबोखाबाय। लोंलांलाय लोंबा जेबो जायाथ' नों एसे बांद्राय देखायो। बेवहाय जिरायबाय थानो नाङा थौ आइ लेंहरबाय। थांगोन ना मानो लिंफैलायनांगौ? न' बिस्कुटखौ मोननैसो जालांदो नोंहा। जेन्थ'खानो नांबावगोन नामा? नांला खुगा खोलाबजोब्बाय। गेजेर गेजेर जोंनि गामियाव बेबायदिनो फैबाय थादे। जोंहा बे सानैखौबो नोंसिनि न'आव थांफा होगोन आङो। नाथाय दा नङा, जोंहा बारियाव मैगं गायदों नालाय बे थायाबा जाथारनाय नङा। बेवहाय जेसेबां गोबाव थागोन एसेबां मोनाबिलिजों जोंहानि न'आव हाबफैबाय थादे। नोंहालाय मालाथो न'आव थांनो सानदों? आंहा थांनायनि सम फैबाय। आफाया आंखौ फैनानै लांफैसिगोन। ए बिदिनो फैफिनगोन? औ आंखौ लांनो फैफिनगोन आफाया। आंनि थाखायनो आइया सिन्था खालामगासिनो दं। साननांगौ माथो दं। बिलिफां दं, मोनाबिलि दं। हजोंहाय मोजांसो मोनदों बियो। बिलिफाङालाय सोरहानि जाखो? सेंग्रालाय जोबोद मोजांथार, BA पास। नायनो मोजांथार, अनथावथाव। जोंनि जेन्थ'खाजोंलाय माबोरैथो सिनायलायो? मोनाबिलिनि दारै सिनायलायनाय आरो। न'आवलाय सोर सोरथो दङनो? गथ'आलाय बिफा गैलिया, बिमा फिसा सानैल'। मा होनदों? बिफा गैया? बिफा गैयै सेंग्राखौनो सानफ्रामबो आंनि सिगाङाव रायखांबाय थादों। नों बांद्राय सिखांबाय दे, खालि बिलिफां बिलिफां। रथ'लाय रथ', मानो इसिबां दावराव दावसि खालामलाबायदों? दावराव दावसि नङा, गोख्रैनो आंनि फिसाजोखौ लानानै फै नोङो। नोंनि मथलबा मा? आं बेखौ बुजिनो आद्रा गैला। सासेल' फिसाजो, जायाफ्रा मा दागोब्रामलाबाय नोङो। आं माबा फिसाजोखौ न'निफ्राय? नोंसो बाथ्राफोरखौ गुबुन रोखोमै लादों। जेन्थ'खाया उन्दैनो दंना, बेहा हाबानि बैसोआनो जायाखै। जाबाय जाबाय, माखौलाय इसिबां रागा जोंलाबायदोंसि? मालाय जारौ जेन्थ'खाया हजों रंजा बाजा थानानै जोंखौसो बावगारलांबाय होनदां। नै नुबायना बेना गासिबो स्टाम्पखौनो होथेजोबलायबाय। नोंहालाय माथो जाखो? मानो आसि दिन्थिलाबायखो? मा जानांगौ? नुवाखै? आउट। नायगोन आं नोंखौ। ओइ मा जाखो? माहाय नांखो? आयै माहाय नांखो? थै गबाय। उफ उफ आइदै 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 नोंहालाय मा जाखो? जेबो जायाखै, मेगनाव माबा एम्फौसो हाबदोंमोन। बोरो बोरो? दे हामसिगोन। थुदो थांसै, आथिङा बिराद साबाय। आइदै र' आं बेटखौ लानि, नों स्टाम्प आरो बलखौ ला। दे आदा बिलिफां, आंखौ थिखोनानैसो लांनांगोन। आइदै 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 आइ नोंनि गस्लाया मा जाखो? जेन्थ'खाया गेलेबाय थानायाव आथिङाव दुखु मोनदों। बावनो जेबो मोनैयाव गस्लाखौ बिसिनानै खानानै होदों आं।
बेबायदि हारसिं हारसिं थानो नाङा नों मोनाबिलिजों थानो हाया नामा आं फैफिनबावगोन ना आरो माब्ला फैफिनबावगोन आं लोखि फुजायाव फैफिनगोन एबार लोखि फुजायाव फैबा आं नोंखौ जोंनि न'आव लानानै थांफागोन ना मोनाबिलियालाय न'आव गैया नामा
थांदो आइ जाबाय आरो फैफिनबावगोन ना जाबाय जाबाय इसिबां गोबाव जाबाय नोमाया हजों सिन्था जाबाय बे मानोबा आंनि गोसोआ गिखांदों नोंखौबा खाथियाव मोनफिनगोन ना मोनफिना जोंखौ दाबावगार दे मोनाबिलि आं थांसै सफैफिनगोन थादो थादो आं थांसै दे बिदिब्ला जों थांदिनि गाज्रि दामोनलायसै गथ'फोरनि हालोदखौ नुनानै आंहाबो गोसोआव गाज्रिसो मोनखांबाय थाथ'लायदो थांदो मोजां मोजां थां एबार फैबावबा नोमाखौबो लाबोफा दे छे जेनथखा थांनायनिफ्रायनो न'खौ लांदां लांदांसो मोनग्रा जाबाय दानो बेबायदि मोनबाय साननैसोनि उनावथ' मोनाबिलियाबो थांगोन आं गोजानाव हाबा जाया जोंनाबो मा जादोंथाय ओरैनो सानहाबलाबायग्रासो जाबाय नोंनि सुइटारखौबो सुनांगौमोन गोजां बोथोर सफैबायना हा सुनांगौ नालाय सुनानै हो आं नंलाय मानोथो सोंनांगौ जाखो जोंना जारौआ बबाव थांखोथाय दासान्दि बेबो बांद्राय बेरायग्रा जाथारबाय